बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाना होनाय जासिगोन होननानै आरोखि दा बेखौ बे मिजिंजों जोङो खामानि मावबाय थादोंमोन नाथाय आसामाव गभर्नमेन्टआ सोलायफैदोंमोन 2016 मायथाइयाव दा बिजेपिजों बिपिएफ आरो जों ज' रायलायनानै बिजेपिखौ सासनाव लाबोनाय जायो आसामाव आरो जों खोथा होनाय दंखायोमोन बे खोथा होनाय बायदि बिथांमोना मावफुंनो नागिरबाय थादोंमोन आरो नाजादोंमोन दा फैयै फैयै गोबाव सम जाबाय बेवहाय जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि गेजेराव माखासे जाथायफोर जालांदों दुखु गोनां बेखौ आं बुंनो लुबैला जायखिया बेफोर ट्रेजिकनि गेजेरजों बेफोर जेंना जेथोनि गेजेरजों सौसिबोनानै जोङो नै दाखालि 2020 मायथाइनि 30 डिसेम्बर बावहाय आसाम एसेम्बलियाव पास खालामनो हानाय जाफैबाय दा बे जाफुंनाय बा जों मावनो लानाय आद्रा मिजिं सिमां थांखिखौ जाफुंनो जि जुजिनाय बेयो जों गनायो बड'फानि बेवहाय इन्सपिरेसन दं आरो बिनि लामा दिन्थिलांनाय दङ आरो बड'फा नङामोनब्ला बर'फ्रा दिनै नैबे स्टेजसिम सफैनो हानाय नङामोन बेखौ जोङो गनायो ओंखायनो बे जोंनि सिबिनां जोंनि फुजिनां बियो इन्सपिरेटर बियो जोंनि थुलुंगागिरि ओंखायनो जोङो दाखालि जिहेतुके आसाम एसेम्बलियाव पास खालामनो हाबाय बिलखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिलखौ बेखायनो जोङो दिनै फैनानैहाय बिथांनि बे फबनाय जायगायाव फैनानै जों बिथांखौ गोसोखांनानै जोंनि मान बावनायखौ जों जासिफैदोंमोन आरो जोङो गोरोन्थि जाखोना ना थार जाखो बेखौ जोङो निमाहा बिदों गोसो सिंजों आरो मावनो लानाय उननि हाबाफारिफोरखौ जाहाथे जोङो ज' मावलांनो हायो इउनाइटेडलि बर' एस ए हल जोंनि गेजेराव जेबो डिफारेन्स गैयालासे जोङो ज' जाना मावलांनो हायोबा बड'फानि जि मोनसे ड्रिममोन जे बर' हारिखौ एस ए हल मोनसे जौगासार गेरेमसा हारि दानाय बे प्लेनिङाव जोङो बे थांखियाव बे प्लेनिङाव जोङो साक्सेस जानो हागोन होननानै जों मिजिं खालामो जानुवारिनि गेजेराव दानाय बाथ्रा दङ खिन्थु अक्ट'खौ फोसावथ'वाखै जोंहा रायलायनांगौ दंबावो आरो बावहाय मेम्बारा गासै 14सा जागोन चेयारमेन आरो भाइस चेयारमेनखौ लाफानानै आरो मेम्बारफ्राथ' गोबाङानो सौफैगोन बावहाय गासै 36 कनस्टिटुवेन्सि जागोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावहाय आरो 7 नमिनेसन गभर्नमेन्ट नमिनेसन ओमफ्राय 10सा जोङो आइजोफोरनोबो रिजार्भेसन लाखिनाय जाबाय आरोखि दा बेखौनो जोंनि गेजेराव रायलायबाय थादों जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव एसे सोरबाया मावलांनानै थांखांनायफोरखौ एसे सोंखारिनाय बायदि जानो नागिरो खिन्थु सैथो बाथ्राबो बेबो आइजोफोरनोबो जे मान मर्यादा होनांगौ डेम'क्रेटिक राइट्सखौ इन्जय खालामनो खाबु होनांगौ बिनि फारसे नोजोर लाखिनानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बिसोरनो 6 सिटखौ रिजार्भेसन फिनो थाखाय लाखिनाय जादों आइजोफोरनो बे आरोखि जुदि जों नायोब्ला बिटिसि मोननानै गोबां जोंनि बर'फ्रा बिटिसिनि मोनब्रै जिल्लायावहाय गोबां डेभेलप जानायखौ जों नुदों खिन्थु बिटिसिनियाव दा बिकेडाब्लिउ जानानै बेबायदिनो बे समा खोन्थागोन आरो जोंनि जि मोनसे माइन्डसेट बा जोंनि जि मोनसे थांखि बा जोंनि जि मोनसे नोजोर बर'खौ बड'फाया जि मोनसे मास्टार रेस दानायनि मोन्थोर होलांदों बा जोंनो गाइड खालामलांदों बा लामा होलांदों बे लामाखौ बयबो जुदि सिनसियारलि आरो माने हार्टेडलि आरो इनोसेन्टलि गोसो गोरबोजों माने गनायनानै बा आजावनानै जुदि खामानि मावो आं सानो माने हायैनि खोथा गैया बे नों आं जों जायफोरनाखि दिनै काउन्सिलाव थांगोन मावहैगोन बे मानसिफोरनि माइन्डसेटनि सायाव बा बिसोरनि मावनायनि सायाव दिपेन्ड जागोन आङो फोथायनाय दं जोंनि कालिग्सफोरनि सायाव जोंनि मावथिफोरनि सायाव जोंनि बर' रायजो राजानि सायाव फोथायनाय दं आरो बियो मोगथां जाफुंगोन मोजांखौनो जों मावनो हागोन जा एसे रां फैगोन बेखौ मोजाङै जों सावरायनानै मोजाङै बाहायलांनो हागोन आरो जोङो जौगानायनि फारसे खामानि मावनो हागोन होननानै मिजिंथिनो हायो आरोखि बिटिसिनि आउटसाइडआव थानाय बर'फ्रा डिप्राइभ जादोंमोन एबार माने अपरचुनिटिखौ मोनसिगोन डेफिनेटलि जों बेखौ बुंनो हायो खालि मोनसे माबाखौ आंहा गोसोआव बा गले गले आंनाव माने हार्टआव टाचिं जाफैबाय थायो बियो जे राव रोङै बर'फोरखौ लानानै बिसोरखौ माने माला राव फोरोंनो हानो आसार खान्थि माला फोरोंफिननो दानाय लुनाय जानाय थानाय बेफोरखौ फोरोंनांगौ बा रोंहोनांगौनि मोनसे बिबान फैथारबाय चेलेन्ज बेयो दा बेखौ जोङो मोनसे चेलेन्ज हिसाबै लानानै खामानि मावलांनांगोन आरो बे बयखौबो समानै जोङो राव रोङै जों खोथा गैया बयखौबो जोङो लाफानानै खामानि मावलांनांगोन अब्लानो जोङो फोथायनायखौबो लाबोनो हागोन आरो मोनसे जाहैबाय जोङो जोंनि गेजेरावहाय बुंनो थाङोबा डिफारेन्सा थाथारनाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों जोङो क'र्डिनेसनखौ लाखिनानै मावबोनो नाजाबाय थाखादोंबो दाबो जों मावलांगोन दाबो रायलायबाय थायोआनो जों सम सम आरो आंहा फोथायनाय दङ जोङो बावहाय मोजाङैनो मोनसे एमिकेबोल मोनसे सलुसननि गेजेरजों जोंनि गेजेराव जि मोनसे लालायनाय होलायनायनि जि मोनसे माबा फैयो बेफोरखौ जों थि खालामलांनो हागोन आरोखि बेफोरनो